Praise the Lord, Hallelujah. बयनिसिमबो फुंनि गोजोननाय हरग्रोबाय। दाना आं बे समाव नोंथांमोनजों दिनैनि जि हाथफ्ला परबनि दिननि सोमोन्दै एसे बाथ्रा बुंनो सानबाय इसोरनि रावफोरखौ। आङो बेखौ नोंथांमोननिसिम बुंगोन इसोरनि राव। जनाजों इसोरा माखासे थांखि दंमोन। जनाना बिनि सायाव इसोरनि सायाव माबायदि जनाना बिनि सोमोन्दै आं बुंगोन, जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै आं बे समाव बुंगोन। दानो दिनैनि दिना जि हाथफ्ला परबा मानि थाखाय एबा हाथफ्ला परबनिफ्राय लानानै 40 दिन 40 हर जिसुनि जे उदै बासोनायनि जि साननि सोमोन्दैबो आं एसे बुंगोन। दायो आङो बे समाव जनाया सासे इसोरनि नाबिमोन। बियो इसोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ नागारनानै गुबुन जायगायाव खारलांनायाव नाया बेखौ मलंनानै नानि उदै सिङाव बे सानथाम हरथाम थानानै बियो नानि उदै सिङावनो जनाया इसोरनियाव माबायदि आरज खालामदों बिनि सोमोन्दै आं एसे फरायनो सानबाय। बेखौ जों मोननो हागोन जनानि 2:1 आं फरायनि। लोगोफोर नोंथांमोनाबो बे समाव गोसो होना नायदो। गोथौ सागोराव नानि उदै सिंनिफ्राय जनाया फोरबोनियाव बेबायदि आरज खालामदों। गोथौ सागोराव नानि उदै सिङावनो जनाया बेबायदि आरज खालामदों। जनानि आरजआ बेबायदि, जों आरोबाव फरायबावनि। आंनि निदाननि समाव फोरबो आङो नोंखौ गाबज्रिदों। आंनि निदाननि समाव फोरबो आं नोंखौ गाबज्रिदों। जनाया बिदि आरज खालामबाय। अब्ला बियो आंखौ सेंदों। आङो हेफाजाब मोननो नोंखौ गाबज्रिदों। नोङो आंनि रावखौ खोनासंबाय। जेब्ला नानि उदै सिंनिफ्राय जनाया फोरबोनि आरज खालामबाय, गावनि गिदिर निदाननिफ्राय रैखा मोननो थाखाय, गेदेरथार बिपदनिफ्राय रैखा मोननो थाखाय इसोरा खोनासंबाय। बेबायदिनो दिनैनि दिना जाबाय हाथफ्ला परबनि सम। जों साफ्रोमबो बुहुमनि मानसिफोरनि थाखाय मोनसे गिदिर निदानफोर फैगासिनो दङ। गासैनिबो थाखाय निदाना फैगासिनो दं। बिनिफ्राय बारग'नो रैखा मोननो थाखाय जों बे हाथफ्लानि अर्थआ जाहैबाय, दा जों दसे उनाव फरायगोन जनानि 3:6 जों फरायनो दे। बेयाव हाथफ्ला परबनि सोमोन्दै बुंनाय दं। 5निफ्राय फरायनि। जेब्ला जनाया बे निनिबे नोगोराव इसोरनि गाहाम बाथ्राखौ जेब्लानाखि फोसावदोंमोन, इसोरनि रावफोरखौ फोसावदोंमोन, बे समाव राजाफ्राबो महाराजाफ्राबो गाव गावनि आसननिफ्राय गाव गावनि ड्रेसखौ खुनानै बिसोरो हाथफ्लायाव बरा जुमनानै माबायदि आरज खालामनो जों बे समाव बेखौ नायनि। आरो निनिबेयाव मानसिफ्रा इसोरनि बे खोथाखौ फोथायदों आरो उपबास खालामनो थाखाय गाबज्रिबायदों। उपबास खालामनो उदै बासिनानै आरज खालामनो बेबायदि गाबज्रिबायदों। आरो बिसोरो बयबो गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम बरा जुमदों। बे निनिबे नोगोरनि गोबां मानसिफ्रा पापाव थैनोसैमोन, धंस जानोसैमोन, आद्रि जानोसैमोन। बे जेसेबां मानसिफोर दं बिसोरो गासैबो धंस जानोसैनिफ्राय बियो रैखा मोननो थाखाय इसोरा बे जनाखौ बे निनिबे नोगोराव थोनहरबाय। बिसोरनि हादोरा रैखा मोननाय बायदि बे समाव बिसोर गासैबो जनानि इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ बिसोर खोनानानै राजा, महाराजा, हादोरनि सासनगिरि, देशखौ बेंग्राफ्राबो बिसोरबो गाव गावनि आसननिफ्राय ओंखारबोनानै बिसोरबो बरा जुमबाय। उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बिसोरबो दाहा खालामबाय, दुखु खालामबाय। देशखौ माबोरै रैखा मोनगोन, जिउआ माबोरै बासायजागोन। बे समाव बिसोरो जोबोद दुखुजों बेबायदि बे खबरा निनिबेनि राजानियाव सहैनानै बियो सिंहासननिफ्राय सिखांनानै गावनि राजानि पसाकखौ खुनानै बरा जुमदों आरो हाथफ्लायाव जदों। आरो राजाया गासै निनिबेयाव बे खोथाखौ फोसावनो हुकुम होदों। राजाफ्राबो गाव गावनि आसननिफ्राय ओंखारनानै बरा जुमनानै हाथफ्लायाव जदों। हाथफ्लाया जाबाय दुखु आरो दाहा दिन्थिनाय। जों मिथिगौ हाथफ्लाया जाबाय बनबो गैला, बनबो नंला, अरखिबो नंला, हांगारबो नंला। बेयो हाथफ्ला जाबाय। एकदमबारे गोसो बायनाय। हाथफ्ला जाबाय गोसो बायनाय। जों डेभिडखौ खोनायो। जेब्ला डेभिडआ दुखु खालामदोंमोन,
मोदै फुसरदोंमोन, गाबदोंमोन, आर'ज खालामदोंमोन, गोसो बायनायखौ दिन्थिदोंमोन, अब्ला इसोरा डेभिडनि आर'जखौ खोनासंदों। जों बयबो मिथिगौ गितमालानि 51नि 17आवहाय फोरबोजों खोनासंजाथावथाव आर'जआ मन गेब्लेनाय बायफ्लेनाय गोसोखौ फोरबोआ खोनासंगोन लोगोफोर। दा बेबायदिनो बिसोरो राजाफ्राबो हादरनि दैदेनगिरिफ्राबो गाव गावनि गोसोफोरखौ परिबर्तन सोलायनानै गोसो सोलायनानै बिसोरो बरा जुमदों। बरा जुमोब्ला गिदिर मोनसे इसोरनि नोजोराव गावखौहाय नम्र दिन्थिनाय जायो। बरा जुमनायजों बिसोर इसोरजों अंखानजानानै आरो बरा जुमनानै बिसोरो हाथफ्लायाव जनानै बिसोरो दाहा खालामदों, आर'ज खालामदों आरो इसोरा बिसोरनि आर'जखौ खोनासंनानै बिसोरनि देशखौ रैखा खालामदों। बेनिखायनो अनजाग्राफोर, थिग बेबायदिनो बे निनिबे नोगोरनि गासै धोनिफ्रा, गासै राजाफ्रा, गासै देशखौ सासन खालामग्राफ्रा जेरैबायदि बरा जुमनानै बिसोरो गाव गावनि गोसोनि देशनि थाखाय, न'खरनि थाखाय दुखु खालामनानै हाथफ्लायाव जनानै बिसोरो उपबास खालामनानै आर'ज खालामै इसोरनियाव ध्यान खालामदों आरो इसोरा बिसोरनि आर'जखौ खोनासंनानै बिसोरखौ बे गिदिरथार थैनो गोनांनिफ्राय 40 दिन 40 हरसिम 40 दिनल' बेबायदि मोनसे वार्निं होजानाय दंमोन। 40 दिननि गेजेराव जुदि गोसो सोलायाब्ला बे निनिबे नोगोरखौ धंस खालामनायनि इसोरहा मोनसे प्लानफोर दंमोन। दा बेखायनो बिसोरो साफ्रोमबो बरा जुमनानै हाथफ्लायाव सानथाम हरथाम बिसोरो उदै बासिनायजों इसोरा बिसोरनि आर'जखौ खोनासंनानै बिसोरखौ रैखा खालामबाय। बेनो मोनसे हाथफ्ला परब। प्रेज द लर्ड। बेनो मोनसे हाथफ्ला परब। बे हाथफ्ला परबआ सोमोनांथाव इसोरनिफ्राय। जों जिसु ख्रिस्टनियाव फैनि। जिसुआ जेब्लानाखि 40 दिन 40 हर फास्टिं थानोसै, दिनै हाथफ्ला परब, दिनै फार्स्ट टाइम 40 दिन 40 हर जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव जोंनि पापफोरखौ जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय क्रुसाव थैनोसैनि सिगां बियो 40 दिन 40 हर उदै बासिदोंमोन। बे उदै बासिनायनि दिना प्रथम दिना दिनैनो जों बेखौ फरायनानै खोनासंनि। जों बेखौ मोननो हागोन माथाइनि 4:1 जों फरायनो। जिसुआ सैतानजों आनजाद लाजानानै जिउजों फोथाराव दैदेनलांजादों आरो बियो 40 दिन आरो 40 हर बियो उदै बासिनानै उखैनाय मोनदों। बे समाव आनजाद लाग्राया बिनियाव थांनानै बिखौ होनदों, नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बे अन्थाइफोरखौ थोन, बेफोरो सिथावफोर जाथों। जों 4खौ फरायना नायबावनि। 4आव माबायदि बुंदों? जिसुनि बुंनाय बाथ्राखौ जों आरोबाव मोनसे खोनासंबावनि। आन्थाय बियो बुंफिनबाय, लिरनाय दं, मानसिया सिथावजोंल' थाङा, आन्थाय इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो गोथाङै थायो मानसिया। लोगोफोर, जोंनि बयनिबो थाखाय दिनै 40 दिन 40 हर जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि फिसा हौवाब्लाबो, इसोरब्लाबो मानि थाखाय बे बुहुमाव उदै बासिनानै सैतानजों आनजाद लाजादों। सैताना आनजाद लानो थाखाय फोथाराव लांदों आरो गोबां संसारनि प्रलोभनखौ दिन्थिनानै सैताना जिसुखौ आनजाद लादोंमोन। नाथाय उदै बासिनानै आर'ज खालामनायजों गासैबो जेनदों आरो देरहानायजों बियो जों बयनिबो मानसिफोरनि पापफोरखौ बे उद्धार खालामनो थाखाय, जोंखौ पापनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बे क्रुसाव थैनोबो हाबाय आरो सिथारजानोबो हाबाय आरो बिसिखांफिननायबो बियो हाबाय। दा बेनिखायनो लोगोफोर, जोंनि बयनिबो थाखाय दिनैनि दिना हाथफ्ला परब, जिसु ख्रिस्ट'नि प्रथम सैनांनाय दिन, उदै बासिनायनि प्रथम दिन। जिसु ख्रिस्ट'आ बियो 40 दिन 40 हर उदै बासिनायनि प्रथम दिन। लोगोफोर, जों बयबो गोसोआव लानि, निनिबे नोगोराव जेरै जादोंमोन जिसु ख्रिस्ट'नि जिबनावबो बेबायदिनो जाबाय आरो दुखुआ जाबाय। जोंनि हाथफ्ला परबा जाबाय जोङो दुखु दिन्थिनाय इसोरनि नोजोराव, दाहा दिन्थिनाय इसोरनि नोजोराव आरो इसोरनिफ्राय गिदिर हेफाजाब मोननायनि मोनसे सिन, दुखुनि मोनसे सिन। बे हाथफ्ला परबा जों बयनिबो थाखाय जोबोद गोनां लोगोफोर। बेखायनो आङो नोंथांमोननिसिम जिसु ख्रिस्ट'आ दिनैनिफ्राय 40 दिन 40 हर उपबासाव दङ। जोंबो जिसु ख्रिस्ट'जों दुखु खालामफानि। मानोना बे जों बयखौबो बासायनो थाखाय बियो फैबाय
अब्ला बिनि दुखुआव जोंबो दुखु जाफानि, जिसुनि गाबनायाव जोंबो गाबफानि, जिसु ख्रिस्टनि दाहायाव जोंबो दाहा जाफानि। जोंनि थाखाय बियो जुदि एसेबां दुखु खालामदोंब्ला बिनि दुखुआव जों मानो रंजानो? जों बिनि दुखुआव जों रंजायालाबानो जोंबो दाहा खालामनानै उदै बासनानै जों फोरबोखौ बाख्नायनि आरो जों गुबुन गुबुन गावजों गाव जों इसोरनियाव आर'ज खालामनि। दा बेनिखायनो आं बे गुसुं समाव बे निनिबे नोगोरनि सोमोन्दै, जनानि सोमोन्दै, जिसु ख्रिस्टनि जे 40 दिन 40 हर उदै बासिनायनि सोमोन्दै, हाथफ्ला फरमनि सोमोन्दै आङो बेखिनिखौ नोंथांमोननिसिम फोरमायबाय। बे बाथ्राजों इसोरा दिनैनि दिनाव साफ्रोमबो उदै बासिग्राफोरजोंबो थानानै बयखौबो सहाय खालामनोसै। थेंक इउ सै। इसोरा बे फुंनि समाव बयनोबो गावनि आग्लायनाय बोरखौ होथोंसै। जिसुनि मुङाव आमेन। थेंक इउ।